Hello everyone, good morning. The morning time kai good morning बुंबाय आङो ओमफ्राय माने एक्चुअली ब्लगखौ बेलासियावबो नागारनो हागौ आरो खिन्थु स' बिदिब्ला फैबाय थादो दिनै आंना माने 12टानि उननिफ्रायसो शुटआ ओमफ्राय शुट जायाबो जानो हागौ दिनैहाय आरो संगिनाबो दङ ओमफ्राय दोङो दा मा होनो दाख्लि रुटियाव थांनायावहाय ना गोरान लाना फैदोंमोन एसे ओमफ्राय बे ना गोरानखौनो दा जोङो संनानै जानो सानदों आरो ओरैनोथ' ग्रुपआव दंखायो संग्रा दंखायो थेवबो जोङो दा जेराव थादों बेयावहाय माने मा होनो ओरैनो थानो बानानै ना गोरान लाबोनानै न'नि ना गोरान फोराननायनि आरो बायनानै लाबोदोंमोन बेखौ संनानै जों ओंखाम गुदुं जानो होननानै गावनो माने संनो नागिरदों आरो आं संनोसै आरो दा संगिनाया फ्रेस जागासिनो दं स' बिदिब्ला फैबाय थादो आं ना गोरान बाथोन खालामनोसै ओंखाम गुदुं गुदुं जानोसै दिनै आबैया हनै so ya hukan mas bonam Kus Helena na shoot जागासिनो दङ मर्निंआवनो shoot दंमोन बेहा दिनै ओंखायनो बे shoot लकेशनाव दंहैयो shootआव दंहैयो आरो ओमफ्राय दा जोङो रुमाव दसे 12टानि उनावसो shoot जागोन नालाय ओंखायनो जोङो जेराव ओंखाम संग्रा बेयाव जाहैथ'ला बेयावनो संनानै ना गोरान जानो लुगैदों ओंखायनो न'नि फोराननाय ना नालाय जि मोजां नै नाथुरबो दं नाथुर ओमफ्राय फिथिख्रि ना एसे खाथो जायो थेवब्लाबो गोथाव ओमफ्राय फ्रिजआव मा दोनदों मादैमोना नायनो मा हराव मैया फैदोंमोन ना नै ना बायना गालांदों ओमफ्राय लोगोसे जोङो जादोंमोन एम्फौ एवनायाबो दङ एसे ओमफ्राय आरो जोङो जादोंमोन बान्दा कबि बयल बेखौ दा गुदुं खालामनानै बयल खालामनानै जाफिननोसै ओमफ्राय मुला माबा माबिबो दं बेखिनियानो दा जों नाफाम बाथोन खालामगोनसै स' लोगोफोर आं ना गोरानखौ संनो थाखाय बानलु सामब्राम गुफुर एसे देना लाबाय ओमफ्राय बिलाहि थाइसे ओमफ्राय सामब्राम गोजा मोनसे एसे रेडि खालामनानै लाबाय आरो एसे माने ग्रेभि टाइपसो जानोसै ना गोरानखौ जाबाय बांद्रायबो गुरा देला आङो बांद्राय देफ्लेबाबो मोजां नङा ना गोरानखौ लाबाय आङो नै खुरै फिसाजों खुरैसे एकदम न'नि नालाय साफा सुनानै फोरानखानाय फ्रेस आरो एकदमबारे बेबादि साफाखा आरो स' लेट्स स्टार्ट संनोसै दा लोगोफोर सामब्रामखौ एसे एवना लाग्रोनोसै आङो संख्रि होनानै माने बांद्राय फोमोना आरो सामब्रामखौबो एसे एवनानैहाय ना गोरान होनोसै हालदैखौबो होखानोसै आं Seringkuy lagi se buku tejuy Roy tuloy थावा माने थाव गोथां नङा एक्चुअली रिफाइनसो फान्थाव बिलाथिखौबो होखानोसै आं बांद्राय मोनब्रे होआ ना गोराना मोनबानो जाबाय ओमफ्राय दा ना गोरान होनोसै आं एसे एवनानै बानलु देनायाव दै होनानै होनोसै आरो धाखोन खोब्बाय ओमफ्राय बे थौसियावहाय बानलु देनायावहाय दैखौ मिक्स खालामना लाखानोसै ओ दुन्दिया লাগে আছে তো মূলা বনাবি নাকি खामबाय ना जि गोथाव मोदोमबायहाय ना गोराना सोरनि फेभरेटथाय आंनिथ' बिराद फेभरेट दै एसे होनसै दैखौ बुरजा मानियानो होबायना एसे फोराननोसै एसे होबावनोसै मोजां गोदौनानै दा एसे रानबाथाय दुन्दिया होनानै खांनोसै
दुन्दिया बोरैबादि थाजा थाजा नै एकदम बारिनि आरो फ्रेश फ्रेश खौ होनोसै वाव एसे रानबावथोंसै ओमफ्राय दुन्दिया होनोसै संख्रि नायनि दुन्दिया होजाबाय गोथाव जाबाय नाथाय एसे खाथो खाथो आरो ओंखामाबो जानोसै बिथिं एसे खाथो खाथो नाखिग्रिखाय द'बार द'ना गुफुर दुइबार दिबना बान्दा कबि बयल ना मोजांखौ जाबावनोसै मोनसे ना मोनबायना मोनसे औ लोगोफोरनै जों दा जानोसै नागराना बे ओमफ्राय शुट दंनो दासो खबर फैबाय जि मोजां भिडिअ खालामनानै जानो सानदोंमोन आरो आंना दा गैथ'वा सानना सान्ति दं आरोखि आङो खोमसि जाना लाइदा गोथाव गोथाव ना आरोना जालाय माने गोरान संलायखौनो स' लोगोफोर हाखु दाखु जाबाय आं सानदोंमोन दिनै मर्निं टाइमाव आंनि गैया बाट दा फैबाय कल फैबाय जे रेडि जानांगौ होननानै ओंखायनो हाखु दाखु जाबाय जानो हाखु दाखु जाबाय थांसै थेंक इउ ना गोरान बासोन जाना खिन्थु आखाइफ्रा मोनामजोब्बाय खोमा साफुनजों सुनायखाय बारा मोनामासै स' लोगोफोर थांनो रेडि जाबाय गारि गाखोबाय हयनि सोंगिया फैगासिनो दङ खबर सबर ভাল ओमफ्राय इसोरनि लामाखौ नायलाय गय दंफांजों जि मोजां नुयोना आगै खबरा मोजां फैदो फिसाजो फैदो मोजां संगी हाय आ जाओ जल्दी से आंनि ना गोरान ओंख्रिया गोथाव मोना परफेक्ट बिराद गोथाव संखायो जोंहा मामाया मन्टु हे नोंनो बिस्कुट लाबोआखै दिनै सना बिस्कुट लाबोआखै हनै मासेया जि गोमो मामा जायो नोंसोरलाय मामा जायो किचेनाव सफैबाय रेडि जागासिनो माबायदि मैगं लांदों मादैमोन अबे हाथायाव फानगोनथाय आंना दिनै जोबथ'लायबाय इसोरना दंबावो स' दा लान्च टाइम लान्च जानोसै ओमफ्राय आंहा रेस्ट मोननोसैलाय आरो लान्चआव दिनै मा दंथाय ओरैनो ना गोरानजोंनो जि बुरजा जाना फैदोंना सोंगे ना सनै एवनायजों होमबाबो आङो माबायावनो दं आरो ना मा होनो जेरै शुटिंआव माबा दंमोन बिदिनो दं बोखारथ'वा दा बायसान्स लाफिनबायनोबो हागौ ओंखायनो खानाय सानाय खाथाबनानै दं Oh my god, today boiler. Oh my god. Dan sedang. Oi member ni ke? खांनानै गासिबो रेस्ट नै ओमफ्राय बाब्रे मा नांगौ जायो नै केमेरा नै रेड केमेरायाव मा बुस्थु नांगौ जायो नैबे बिथाङानो खेबदों आरो गुवाहाटीनिफ्राय पान्जाबारि रेड केमेरा खेबग्राया ना गासिबो जन्त्र फन्त्र हाय সাবস্ক্রাইব কৰিবা দে মিথি নাৰ্জাৰী চেনেলটো
Thank you. হয় নেকি তো সাবস্ক্রাইব কিয় কৰা নাই চিনি নাপালে এবাৰ কৰিবি দেই এবাৰ কৰিবি কিন্তু মান সাবস্ক্রাইবার পালো হে থ্যাংক ইউ